Sikiman naman. Adik ko kan na siya nga. Uya mo yan ilanay siya. Uya drami. Wag ba. Sabi ang ole. Ano yan? Ano man ni siya. Wah, soalnya. Dia kan kan dulu nama. Eso namito. Wala ka lang siya dito sa rama. Ay. Ako ba na ako? No kacau ni baju mustahil sudah ada.
जयै खालामगोन खनफोर जिबनानो जोंना दुखुजोंसो जाबाबो जायाबो आइनि आफानि मोखांखौ नायना थाबोदोंमोन आइनि मानसिया गिसिखौ गाननानै स्कुलाव थाङोमोन आं आरो आइनि मोखांखौ नायनानैनो नाथाय दिनै थरथ'आखै होननानै जा मिथिबाय आङो दसे उनाव आं आन्दाज मोननायनि उनाव सिगाङाव सासे मानसि साइकेलखौ सौलायलांदों बेखौ गिनानै बिराद गोसा सौलायलांनानै बियो माला बियो आंनि साइडआवसो लानानै जोंनि गारिखौ सौनानै होबाय Abuso saç tali. Baik, mundur. Siku mundur nama apa? Siku. Dan jauh.